बाहागो लाफैदों बे बेलायाव नोंथांमोना मा बुङो? ओरैनो जोङो दिनै फैनो मोननानैथ' मोजांखौनो मोनदों। जोंखौ हांख्रायनायाथ' आफाद हिसाबै हांख्रायहरदों। थेवबो जों जायफोर फैदों दिनै जोङो गोजाम माने आथोबनि मानसि आरो दा दिनै थांखिखौथ' दासो फैनानै मिथिफैदों जों। थेवबो बे ABWWF निफ्रायदि मावथि हान्जाफ्रा माबा मोनसे साननानै गोदोनि माबाफोरखौ रिभाइभ खालामफिनदों बे आफादखौ। बेखौ मा खारनाव खालामदों बेखौ दिनै हयथ' जों मिथिफैदों। दा दिनै फैनो मोननानै खुसि जादों आरो मा थांखि दङ मा दङ बेफोरखौ बे मेलनि गेजेरजों जोङो गुवारै मिथिनो हागोन होननानै सानदों। बिथांमोना गाहायै बर' रायजो बेनो आगान सुरदों। बे बेलायावहाय नोंथांमोना गाव बेक्तिगत भाबैब्लाबो मा बुंगोन? ओरैनोथ' मोजां मोननायाथ' दङ। बर' रायजोखौ मोननांगौ, दाफुंनो हानांगौ। दा बयबो जुदि खौसेयै जोंनि गेजेराव बे थांखिया आरोबाव फिन फैबावोब्ला आं बेक्तिगत भाबैबाबो माने मदद खालामगोन आरो जेरै हायो बेखिनिखौ आं बुङो आरो। दायो जोंहा गावनि खुंथाइ दङ BTC। दा बे खुंथाइ थासेयावबो बड'लेण्डखौ मानो बिनो गोनां जाखो होनना नोंथाङा सानो? BTCआथ' जोंनि एसे माने पलिटिकेल पेट्रनाइज लाथ'नायनिसो बाथ्राखामोन आरो जेराव बे सेपारेट स्टेटनि बाथ्राजों बा रुजुयोब्ला BTCआ जोबथा नङा जोंनि थाखाय। दा बे गोलाव सम जेराव सेपारेट स्टेटनि बाथ्राखौ लानानै जों गोलाव सम सोमावसारबोदोंमोन, बे सोमावसारनायखौ जाफुंहोनांगौब्ला ओंखारफिननांगोन निस्सय। आरोबाव सोमावसारनाया जागायफिननांगोन बेखौनो सानो। बे बेलायावहाय बर'नि गासैबो आफादफोर एबा बर' रायजोफोरा खौसे ओंखारनांगोन। बे बेलायाव नोंथाङा मा होनना खावलायगोन? ओंखारनांगोन बयबो। खौसे नङाब्लाथ' जों मोनखानाय नङा बेखौ। जों खौसे जानांगोन आरो खौसे जायैनि खोथायाबो थानो नाङा रावहाबो। खौसे जानांगौ होननानै आं सानो। जेराव मोनसे समाव NDFBआ माने सेपारेट स्टेटनि सायाव माबा गैयामोन, बिथांमोनहा फोथायनाय गैयामोन। दिनै बिथांमोननि माबायाबोथ' जोब्बाय, संग्रामाबो जोब्बाय होननांगोन। दा बिदिब्ला बर' हिसाबै जों बर'आ बयबो खौसेयैनो जानांगोन। NDFBआनो जा, सोरबा BLTआनो जा, बा BFआनो जा, बा गासैबो रायजोखौनो जों बयबो जयै लानानै थाङोब्लासो जोंनि सेपारेट स्टेटनि सिमाङा जाफुंगोन होनना आं सानो।